गुड मर्निं लोगोफोर बरायबाय नोंथांमोन बयखौबो आंनि नैबे मोनसे गोदान भिडिअआव आङो दिनै नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लाबोनो नागिरदों लोगोफोर दिनैनि बे भिडिअआनो जागोन जोंहा मा होनना बुङो सानसेनि ब्लग लाबोनो नागिरबाय आरो आं बिदि मोजां कन्टेन्ट गैया दे लोगोफोर आङो दिनै सानसे मा खालामगोन आङो बेखौसो नोंथांमोननो दिन्थिलांगोन आरो शेयार खालामगोन आरो नोंथांमोननि थाखाय लोगोफोर बिदि नोंथांमोना जायफोरा भिडिअखौ मोजां मोनो लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होबानो जाबाय आरो ना लोगोफोर दायो फुंनिफ्रायनो ओरैबायदि अखा हादों लोगोफोर माथो खालामनो आरोना ओरैबायदि अखायानो दायो आङो दिन्थिलांगोन अखाखौबो नोंथांमोननो बेनिफ्राय दायो नै फुंनि ब्रेकफास्ट खालामबाय ब्रेकफास्टखौ आङो दिन्थिनाय जायासै दे जाखांबाय नै लोगोफोर नैबेयावमोन ब्रेकफास्टआ माने बुट एवनायसोमोन आरो ना बुट एवनाय बेखौनो जाबाय बेनिफ्राय दायो स्टेबिया लोंबाय दे लोगोफोर नायलांबाय था बिदिब्ला आङो दिन्थिलांबाय थागोन नोंथांमोननो फुङावनो थाइजौ हानबाय थाइजौफोरा ओरैबायदि मोननानै दङ नै लोगोफोर ओरैबायदि गोथावखादे बे थाइजौआ लोगोफोरना मोनबाय नै हानबाय आं बेखौथ' माने माखासे थाइसे सिरिदोंमोन सिरिनायखौ नुनानै ओमफ्राय दंफाङाव नायदावनानै हानबाय आरो माखासेखौ बेनिफ्राय आरो दंबावो हाननो अखा हाबाय थादोंना हानथावासै गोजौआव दंबावो थाइब्रै थाइबासो ओरैबायदि गोथाव लकेल थाइजौ दै लोगोफोर बियो फाइनालि दायो नै आङो स्कुलाव थांनो ओंखारबाय आरो ना लोगोफोर माने अखायाथ' ओरैबायदि अखा माथो खालामनो फिसाजोखौ स्कुलाव दोनलांनोसै नैबेनो दे हिरा याना प्रिन्सेस बर' बिथांखौ स्कुलाव दोनलांनोसै आरो ना दायो मैयाथ' ईदनि बन्द मोनबाय गाखोदो नोंदिनो अखाखौ नुबायना लोगोफोर साथा बेखौनो लांदोनो माने अखाखौबो नांगौ नालाय अखाखौ हामा मोनबाबो जाया लोगोफोरना दे लोगोफोर नायलांबाय था जोङो दायो स्कुलाव थांनोसै आरो ना अखा हाबा मानसिफ्रा ओरैबायदि खस्थ' मोनो दै लोगोफोर स्कुलाव थांनाय मानाय नै माबायदि गारि गैयिफोराथ' आरो गोबां खस्थ' जायो आरो ना नुबायना माबायदि थाबायना थांनो गोनां जादों अखा सिजा सिजा आरो गरमबाबो जाया अखाखौबो नांगौ जोंबो थांबाय थादों स्कुलावनो दे लोगोफोर नायलांबाय था माना लामाया न'निफ्राय ओंखारबाय जेननाया आरो ना मथा मथि 800 मिटारसो दङ आरो बे लामाया दाबो जायाखै माब्ला जागोन मिथिया बेनिफ्राय बिनि उनावथ' हाइवेसो जाहैबाय नै मथा मथि बे हाइवे मोननो 800 मिटारबो जाजोबनाय नङा 600 मिटारसो जागोन आरो ना लोगोफोर बे ससे लामायानो एसे गाज्रि जायो अखा हाबाबो सान्दुं दुंबाबो माब्ला जागोन मिथिया फाइनालि स्कुल सफैबाय नै डायमन्ड स्कुलाव बेनिफ्राय मा होनना बुङो जोंहा नैबे ओरैबायदि भिरनो नायना लादो ओरैबायदि दिगदार जायोना अखा हायोबा बेयाव माने गासिबो गारि लाबोजोबनाय जायो नालाय बेखायनो जाम जायो आरो नै जाम जाबायानो माने मेन रडाव जाबाय नालाय स्कुलाबो बेनिखायनो पुरा जाम जायो आरो पुरा स्कुल टाइमबाथाय नोंथांमोना नैबेजों फैयानो मोजां आरो ना सोरबाफोर जुदि नैबे लामायाव रौता टु उदालगुरि थांग्रा दङब्ला फुंनि 8:45 माने 8:30निफ्राय बेखिनि समाव आरो जाम जाबाय नै अमा आथिंखौनो जानोसै लोगोफोर अमा आथिंखौनो जानोसै दिनै लोगोफोर अखा फैनायनि बेदरा मोजाङानो मा दाम बेदर मोजाङालाय 400 लोगोफोर दहाय नुदोंमोन ना नोंथांमोना अमा आथिं बायनाय आङो दिन्थिदोंमोन मार्केटाव अमा आथिं बायनाय बेनिफ्राय आङो दायो नैबेखौ बनायलांनोसै आरो ना लोगोफोर फारियै बेनिफ्राय नैबे बेदर मोजां जाहैबाय माने बेदर मोजांखौ दिनै सङा दायो जानाय नङा नैबे आथिंखौसो संगोन आरो ना रेडि खालामखाबाय बेनिफ्राय आरो नै
फाइनालि दायो जोङो नै थाव नैबेयाव एसे थाव होना लाबाय बेखौ पुरा बयल खालामनोसै आरोना बेनिफ्राय दै सिददावबाय बरिया बेखौ जोङो माबा खालामनानै मा होनना बुङो एवना लानोसै बेनिफ्राय बिनि उनाव फारियै आङो नोंथांमोननो दिन्थिलांबाय थानोसै दिनैनि अमा आथिं जानायखौ लोगोफोर दै नायलांबाय था अखा बोथोर ना मा खालामगोन मा मागोन खामानिबो गैया होनना बुंनांसिगोनलै ओंखायनो न'आवनो थानानै हिनजावजोंनो थाबाय दिनै संनाय खावनायखौनो एसे दिन्थिलांलायनोसै लोगोफोर आं सङाखै दै दिनै लोगोफोर हिनजावासो संदों मिथिलाय हिनजावासो संदों जोंहा मिसेसखौ संनो होबाय बेनिफ्राय दायो फोरमायनोसै लोगोफोर माबायदि जायो गोथाव जादों जायाखै नोंथांमोननो दे संलांबाय थादो बिमानो अब्ला दे लोगोफोर नायलांबाय था आंजों लोगोसे आङो बिदिनो नोंथांमोननो दिनैनि अमा आथिं रुनायखौ आङो नोंथांमोननो दिन्थिलांगोन आरोना लोगोफोर दायो जोङो बेखौ एसे एवख्रेबना लानोसै आरोना लोगोफोर नैबेखौ मा होनना बुङो एसे थाव होनानै पियास आरो मस्ला मस्लि नैबेफोरखौ जोङो बेयाव माबा खालामखाबाय फानलु पियासखौ बेनिफ्राय बेखौ एसे एवख्रबनानै जोङो बेखौ दा कुकारावनो पुरा रुनोसै आरो बयल खालामनोसै माने जोंनि जानाय स्टाइला एसे बेलेग नोंथांमोननिया एसे बेलेग जानो हागौ दे लोगोफोर आंनि एसे स्टाइलखौबो जोंहानि स्टाइलखौबो एसे नायदो आरोना लोगोफोर नोंथांमोना नोंथांमोननि स्टाइलखौ खोन्थाहरबानो जाबाय आरो नोंथांमोना बिदि जायोना जाया बेखौबो कमेन्टआव फोरमायहरबानो जाबाय दे लोगोफोर जोंहा जाबाय थादोंसै मथा मथि फ्राय खोनादोंमोन गाबबाय आरो मथा मथि जोङो बेखौ 20 बारसो गाबहोबाय दे बेनिफ्राय आरो बेयो मा ओंख्रिथाय बिमा जोगोनार बिजौ आरो वाव दिनैनि जोंनि खानाया नैबेनो बुटजों जोगोनार बिजौजों भाजा बेनिफ्राय आरो नैबे जाहैबाय अमा आथिं बयल वाव बरिया जागोन दे इन्टारेस्टिं वाव गोथाव जागोन ना बिमा जाग्राया नोंसो खोन्थानांगोन नोंसो दा नंगौ आरो संना होग्रासो थिग दङ बे लोगोफोर मोनजाथारसिगोन दसे उनाव फाइनालि जाबाय बियो नै मोनथारसिगोन माने मोनबायानो आरोना लोगोफोर गासै जोङो बेखौ खैबार गाबोखो 20 बारसो थारमाने जोङो कुकाराव बेखौ गाबहोबाय आरोना लोगोफोर 20-25 बार नुबायना लोगोफोर बरिया जाबायना कमेन्टआव खिन्थाहर लोगोफोर नोंथांमोना बेनिफ्राय नैबेयो जोंहा जोगोनार बिजौजों बेनिफ्राय बुटजों होनना बुंदोंमोन आङो भाजा बनायबाय आरो बेखौ बेबो जाबाय बेनिफ्राय आरो नैबे जाबाय आरोना जानोसै दे लोगोफोर लुगैनाङा नोंथांमोना कमेन्टआव खिन्थाहर लोगोफोर माबायदि गोथाव जायो अमा आथिं रुनाया बिमाया जागोन ना जाया जागोन एसे जानायालाय एसे जागोन एसेल' बिगुरखौ बोरैबा मोनो बेरलाव बायदि जायो फानसाखु मैला बुंनाङालाय नोङो फानसाखु दिमागायावसो थानाय फानसाखु टेस्टि जायो मा फांखासु बिलाय बेलाव फानसाखु नङालै फांखासु रोङा माथो नोङो सानजारि बावदा ना बेलाव बेलाव होनना बुङो सानजारि आरो गवालपाराजों मिलाया दै रायलायनायफ्रा लोगोफोर एसे बेलेग जायो नोंथांमोना भुल बुजिनाङा गोरोन्थि बुजिनाङा माने आंना हिनजावा सानजारि दै आं खिन्थु गवालपारा नैबाय आंबो हिनजावजों रायलायफानो माब्लाबा सम सानजारि थांनोसै आरोना रावा लोगोफोर माने बुजिलायनांगौल'सो नालाय जों गासिबो बर'आनो दे लोगोफोर अब्ला नायलांबाय था मोनजाथारसिगोन लोगोफोरनि रेडि लाबाय थादो 1 मिनिटनि उनाव मोनजाथारसिगोन दिनैनि बे अमा आथिं माबायदि जादों जानानै नोंथांमोननो दिन्थिनोसै आरोना लोगोफोर
बयनिख्रुइ गिदिर फाइनालि जाजोबनांगोन सफैबाय नै जा अमा आथिं रुनाया लोगोफोर बरिया गोथाव जानोसै दै लोगोफोर नायलांबाय था नोंथांमोनाबो आंजों लोगोसे जानायखौ आदसा गुबुन खुरै लाबोदो बिमा हायख्लायना होदो एसे जानांगोन ना बेयावनो नुबायना लोगोफोर बेनोमोन दहाय संनाया ओरैबायदि गुरै जाखाबायना लोगोफोर नै एकदम गुदुं दे गुदुं टेस्टि जादोंना जायाखै बरिया टेस्टि बिमा थेंक इउ नोङो आरो अमा आथिं रुनाया बिराद गोथाव हारायाबो गुरै जाजोबखाबाय दे गुरै जायोथ' लुबैनो हादो लोगोफोर आरो नोंथांमोना साननो हागौ जानायनिल' भिडिअ लाबोयोलै बे होननानै खिन्थु उपाय गैया माथो खालामनो लोगोफोर ना फेमिलि ब्लग नालाय अनेक भिडिअ लाबोनो हायो न'खरनि जानाय मानाय ना कमेन्टआव खिन्थाहर लोगोफोर गोथाव जादोंना जायाखै आं जानानैथ' गोथाव मोनदों नोंसोर नुनानै गोथाव मोनदोंना नुवाखै जोङो भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला लाइक कमेन्ट शेयार खालामदो आरो लोगोसे सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानै हाबदोंब्ला नोंथांमोना अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरोना लोगोफोर आंबो जे नोंथांमोननि थाखाय बिदिनो मोजां मोजां भिडिअ लाबोनानै दिन्थिनो हायो उननि समाव दायोथ' आङो फेमिलिनिसो बांसिन भिडिअ लाबोनाय जायो लोगोफोर बिदिनो मा होनना बुङो गुबुन आङो बिदि भिडिअ लाबोनाय जाया बांसिनखौनो आरो बिदि आङो कन्ट्रभार्सियाव आङो एसे थांनो बानाय मोनो आरोना लोगोफोर बेनिखायनो आङो बबेबा पार्टि बा बबेबा सोरनिबा हेंथायै बिदि आङो भिडिअ बनायनाय जाया बांसिन आङो फेमिलिनि भिडिअसो लाबोनाय जायो खारन आंनि चेनेलनि नामानो जाहैबाय मा होनना बुङो बर' फेमिलि ब्लगसो ना लोगोफोर दे लोगोफोर अब्ला दिनैथ' बोथोरा ओरैबायदि गाहामानो अखायानो नै गारनो रोङा दाबो दायो जोंहा समा फुंनि 11:30 जाबाय माने अखायानो गारनो रोङा ने आरो